everyone, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं दासान्दिसो। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ जायफोरा नायनो गोसो नायलांबाय थाबानो जाबाय। जायफोरा दख'ना मोजां मोनो, दख'ना गाननो मोजां मोनो, दख'ना बायनो मोजां मोनो बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ जोबोद मोजां जागोन। स' जायफोरहा दख'नानि सायाव इन्ट्रेस्ट दं बिसोरो बे भिडिअखौ नायनो हागोन। स' गोबाव खालामालासिनो फैदो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। एक्चुअली आङो अनलाइन दख'ना अर्डार होदोंमोन। गोबावानो जाबाय सफैनाया, बाट आं नोंथांमोनजों शेयार खालामनाय जायाखै। अलमस्ट 1 मान्थआनो बारलायलांबाय दां, बाट आं शेयार खालामाखै नोंथांमोनजों। ओमफ्राय दिनैहाय आं शेयार खालामनो सानबाय, मानो होनोब्ला जायफोरा दख'ना मोजां मोनो बिथांमोना आंनि दख'नानि भिडिअसखौ बिराद नायो, बेनिखायनो आं सानबाय दिनैबो नोंथांमोनजों शेयार खालामनोसै होननानै सानबाय, बेनिखायनो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। स' जायफोरा नायनो गोसो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। स' दख'नाया आंना रेड कालारनिमोन, रेडआवहाय गल्डेन आगर। नायबानो जाबाय नोंथांमोना बिदि माने बेखिनि प्राइसआवहाय आं माने एफर्डेबल प्राइस, जितु जोंथ' एसेबां दामि बिदि बायबाय थानो हाया नालाय। ओमफ्राय हाबाफोर थांनाय जायो, हाबाफोराव थांनाय जायो। स' सेट मोनसे गाननो लुगैयो, ब्लाउस सेट थानाय बा जोमग्रा सेट, दख'नाजों जोमग्रा आरो ब्लाउस थाफानाय गाननो लुगैयो, बयबो गाननो लुगैयो मिन्थियो। बाट जोंनि थाखाय मा जायो, जों बांद्राय दाम गोसानिखौहाय बायनो हाया। बेनिखायनो खम रेन्जआवहाय एफर्डेबल प्राइसआवहायनो ब्लाउसबो आरो फास्राबो मोनफानाय, जोमग्राबो मोनफानाय आं बायदों आरोना गांसे। मोजां मोननानै आं अर्डार होबाय। बिदि आरोना दख'नाया। नै बिदियावहाय जिं जिङावहाय आर'नाइनि बायदि हाजो आगर दं आरो। ओमफ्राय बिनि दरि खानायाबो बिराद मोजाङैनो खादों बिसोरो। नै गाहायावहाय बिदि माने आं मानि थाखाय फसायगौ बेखौहाय, रेडआवहाय गल्डेना बिरादैनो मोजां जादों आरोना। बांद्राय इसिबां आगरनि कालारा ब्राइटद्रायबो नङा। गल्डेना माने गासैजोंबो समायो नालाय, गल्डेन कालार। बेनिखायनो आं लाबाय आरोना बे रेडआवहाय गल्डेन कालार। ओमफ्राय बे गेजेरावहाय फिसा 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 ग्रिन कालारनि दं आरो, ग्रिन ओमफ्राय नेभि ब्लु फिसा फिसा आगर, बे आगरनि बिबारनि गेजेरावहाय दं आरो बिदि। ओमफ्राय बिबार फिसा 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 फुरा हल बडि दंजोबो आरोना, बिबार फिसा फिसा माने फुरा गासिबावबो दख'नायावनो दंजोबो, गेजेराव बिबार फिसा फिसा बिदि आरो। आं बेखौ नोंथांमोनजों मानो शेयार खालामखो, मानो होनोब्ला दख'नाखौ मोजां मोनग्रा बिराद जोंनि हारिनि मानसिफ्रा बिराद दख'नानि भिडिअसफोरखौ बिराद नायो, बिराद भिउ जायो, आंनियावबो जायो भिउ। स' बेनिखायनो आं नोंथांमोनजों शेयार खालामदों आरो। माने एसेब्लाबोथ' नोंथांमोना मिन्थिनो मोनगोन जे दख'नाखौ मोजां होननानै। बिसिनि रेन्जआव आरोना, बिनि प्राइस, बिनि जेब्ला आं सोंहरदोंमोन बिनि दामा 3500मोन आरो। बै जे 2 मान्थसो सिगाङाव आं सोंहरदोंमोन 3500मोन बिनि प्राइसआ, 3500मोन। ओमफ्राय थाङै थुङै लास्टावहाय माने आं बै टाइमाव 3500नि टाइमाव आं अर्डार हरासै। बाट जेब्ला बिनि प्राइसआ एसे खमायबोबाय, आङो माने बे टाइमावहाय लानो हानायनि आंनाव फैसा गैथ'वामोन आरोना, आंहा फैसाया मेनेज खालामनो आं हायाखैमोन। ओमफ्राय लास्टावहाय जेब्ला आं सोंहरफिनो होमबा बुंहरबाय कि बिनि प्राइसआ खमायबाय, दायो 2800आवहाय मोनगोन होननानै। ओमफ्राय आङो दे होमबालाय खमायनायखायलाय लाबाय, दख'नाखौथ' फसायखादों नालाय, बेनिखायनो खमायनायखाय लाबाय आरो 2800आव। ओमफ्राय बिनि जोमग्राया नै बिदि कन्ट्रास्ट, बेयो बेबि पिंक, वाइट बायदिखौनो नुयो, बेबि पिंक आरो बे गेजेरनिया। ओमफ्राय बे जिंनि सुनाया नै बर्डारा बिराद मोजां आरोना जिंनियाहाय, नै नुदोंना, बिराद मोजां जिंनिया। माने आङो बिसिनि खम रेन्जआवहाय बिराद मोजां मोनबाय आरो बे दख'नाखौहाय, एफर्डेबल प्राइसआवहाय आंनि थाखाय आरो। आं एफर्ड खालामनो हादों बेखिनिखौहाय। बिनिफ्राय बांद्राय गोसासिननिबा आंथ' माने बायनाय जाया, गोबावजों बायनाय जायो। बाट एनि टाइम बिदिथ' बायबाय थानो हाया नालाय जोङो। बिराद मोजां नुगोन आरोना बे जोमग्राखौहाय, कन्ट्रास्ट। बेनोमोन आरो अनलाइना। आं माने आंनिनो लोगो जायो, आंनिनो फ्रेन्ड, आंबो फानो अनलाइन दख'ना। ओमफ्राय आंनिफ्रायबो बायदों सासे सानै, बांद्राय बायाखै। मानो होनोब्ला अनलाइनखौ बांसिनानो गिनाय मोनो आरोना। माने मानसिफ्रा अनलाइनखौहाय एसे बायनो बोरैबा मोनो, दख'नानि खोथाखौ आं बुंदों दै। मानो होनोब्ला गोबांनियाव गिनाय थायो जे दख'नायाबा माबायदि सफैगोन, माबायदि सफैया, आरोबा सफैगोन ना सफैया, फैसाखौबा होग्रोखाना लानानैबा दख'नायाबा मोनफैगोन ना मोनफैया होननानै गियो नालाय। बेनिखायनो बांसिनानो प्राइसखौ सोंहरो, ओमफ्राय बायनाय जाया आरोना बिदिनो।
ओमफ्राय जोंनो फानखायो नालाय अनलाइन बिदिनो कोरियर पार्सेल खालामनानैबो हरो बेनिखायनो आं जेबो मोनासै आरोना ओमफ्राय आंना जिया मोजाङैनो सफैदों जोंनो न'आव लाबोखायो नालाय लाबोनानै ओमफ्राय जायफोरा फसायो लानानै थाङो आरो ओमफ्राय अनलाइनाथ' अनलाइन जाखाजोबखायो नै बिदि आरोना मोजांखौनो मोनदों आंथ' बेनोमोन अनलाइननिया ओमफ्राय बिनि ब्लाउस पिसबो दं ब्लाउसखौ आं गाननानै लाखादों नै आं गावनो हारसिंनो सुदों आरो ब्लाउसखौ मानो होनोब्ला बिराद ब्लाउस सुनायावबो बिराद फैसा थाङो बेनिखायनो आं हारसिंनो गाव इउटुबाव नायैनो सोलोंनानै गाव हारसिंनो सुयोसै आरोना खालि मेसिन गानायखौल' आं आंनि बाबानि लोगो बेजोंहाय एसे सोलोंबाय बेनि उननिफ्राय आं हारसिंनो इउटुबाव नायै माबायदि हायो माबायदि सुयो नायनानै गाव हारसिंनो सुनानै गानो आरो एसेबां पारफेक्ट रोङा बेनिखायनो आं मालायनिखौ सुवा आं गावनि आन्थाल' सुयो आरोना स' गावनि थाखायलाय जायो गाननोबो मोजाङैनो जायो आरोना स' दख'नाया बेनोमोन आरो आङो नै बेनोमोन मोजांखौनो मोनदों आरोना आङो जेनेबा थगायनाय बिदि जेबो गैया खालि बे जोमग्रायाल' स्रां स्रांमोन आरो दै ओमफ्राय मिथिखाबाय स्रां स्रांखौ गैला होननानै थेवब्लाबो आङो नांगौ होननानै बायबाय आरोना मोजांसो मोनदों आरो आं बेखौहाय ओमफ्राय लोगोफोर आङो साननैसो सिगां माने गोबाव जाबाय आरो बेखौ बहुद गानखांबाय आङो भिडिअसफोराव नुदों नोंथांमोना बाट बेखौबो नोंथांमोनजों आङो माने बायदों होननानै शेयार खालामनाय जायाखै आरो बेमोन आरो मा कालार होनगोन बेखौहाय पिच कालार टाइपनि नामाथाय पिंकबो नंजोबा माबो नंजोबा बिदि आरो बेयो बिनि ब्लाउस ओमफ्राय आङो बेखौ देखायथ'बाय थाला आं थननानै दोनदोंमोन आरो ओमफ्राय बेजों फैखाबाय बेखौ आङो देखायथ'ला नोंथांमोना नुखाबाय आं माखासे हाबानि भिडिअसफोराव आं गानखांखाबाय हाबायाव जेब्ला थांदों बे टाइमाव गानखांखाबाय आङो बेखौ देखायथ'बाय थाला बे अनलाइननिखौ देखायबाय आरोना स' दाना जायफोरा भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो आं हायोब्ला दख'नानि भिडिअस आरो लाबोबावगोन माबायदि अर्डार होयो माबायदि अर्डार होआ स' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना एसेब्लाबोथ' मिन्थिनो मोनबाय जानो हागौ दख'नानि बागै जे बिसोरबो फ्रड नङा थगाया जा दङ बेखौनो हरो स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय होननानै स' दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन बाय बाय फ्रेन्ड्स सि इउ इन द नेक्स्ट भिडिअ